Order Caring Bar only at clairiere.in. আচ্ছা যে করবগ টিপ্রাম ঠাইয়া কাউই কয়েকদিন বিসিংহ প্রণজিৎ সিংহ রাইডে বন ফাইকেনা আর বিজেপি মন্ডল অপ্র টিপ্রাম থাবা নারিয়া কারে বিজেপি ওর মহিনে যে 100 জন আরে বুঝে জানে বুতার তাউনে খানা মানাবো বুঝে জরতে কবই কিসা সাইমাকে জানাই পয়লা সিনি মিডিয়ানা হামবাই जों दिनै कायसा करबुक सात डिभिजन अंगै जे 2 दिन आगे सिनि टिप्राम थाया करै बीजेपी बानारनाय रनो बर कायसा जे सामानि आबो टोटली फेक बर टोटल चाइ जने थांगो सिनि मेसेज जों जे चाइतो होइनायखा एके बर गोबांमा आबो बरक तेलांगि थांगा हनै बर कायसा मेसेज रमानि खाताव कायसा सुइरमानि जों अर जत निनाव थाङै जों जेतोवै चाइतोवै जों नायखा सिनि टिप्रामरा ठीक दंगो बरक सुर रांनि दान्दाल बाय बरक हायके बरकनो कायसा होइनानै खाय बरक बुमु मिस्टेक के सुयै बरक हायके खायो के बीजेपी जे एक तो केंद्रबो जुमला राज्यबो जुमला के ताइ जे टिप्राम थानि याकारि थानाय रनो बरक रांनि दान्दाल के बरक जुमला जों पुरा चाइतोवै नायखा टोटली फेक अब जे 2 दिन आगे जे जॉइनिंग खायनाय सिनि टिप्राम था याकरै बीजेपी बानारनाय रो के जों बनो सायमानो जों जत सायमानो सिनि ससियेल मिडिया जों जत नुजाक के अमाहायके सामानि अब जाया नों थानैके थांदि जों कुनु अब आमति जानो जों कुनु अंजाया नों बीजेपी थानैके क्लियर के थांदि ताइ कायसा मेसेज खायनाय ताइ कायसा एकाय सिनि पार्टीओ टिप्राम था हनै तंनाय तंगु के हर हंकाय बेरे बो बीजेपी नि फिल खाय दं जों दिनै मीडिया थुलगे मेसेज के सानाय हरो जदिसे मानजाका एके जों बनो माफ खालाय गलाक थानाय उनुखान टाका जलाय आमतायो सिनि टिप्राम थानि एमएलए सिनि बरम गनजु सिनि सपना देब्रमा बनो फनो जों मेसेज खानागौ ताइ सिनि करबो आमजेबो जों हायके खानागौ फियाबा जों दिनै मेसेज रिरेखा सिनि टिप्राम था सिनि गोबागानि वारियर्स सिनि लिडार कायसासे जों जत्त टिप्रासा गने जों थांजानि सामानि आबो तमाय गाने थांजानि आताबु जे थांजानि के नर क्लियर भाबे थानि बीजेपी वो बसं जराते विकास मंत्री बसं जरा विकास खलेमान जों जत्त सायमानो जों फुंनाय नर बीजेपी टिप्राम थाया करे बीजेपी थानि जों कायसा जों माना खाया जों राबायदे पाइजाक जागाबायदे पाइजाक परे भबिष्यत सिन निरि पुसाबुति भबिष्यत आपरजन सायमानाय आं बेसे कक सालिया ताइ कैसे कक सार जे अब जे बरंनि जे अदिनो जइन मा दिनो जे कागज जे 100 जन आरो बुझ जानि बुतार थांगा पने जे कागज न माना बुझ जरते कुबिनका बोले आबले कुबिया आबो टोटली फेक बर टोटल जे थांनाय र निनि बर टोटल थांमाने बर 6 जन थांगो ताइ बिनि परिबार रं खायके बर टोटल 15 बुतार संनाय बरनि एके ताइ सामानिके बर ताताल बर टोटली फेक सारनि मुंखाय आने मुंके करबुक सात डिभिजननि ब्लक प्रेसिडेंट हिरणमय त्रिपुरा ताइ और फाइमानजा फाइजाक सिनि सेंट्रलनि सेक्रेटारि सिनि बरम गनजक एनर्जी देवी त्रिपुरा ताइ फाइसोपैजा सिनर ब्लकनि सेक्रेटारि नकल जेरिया ताइ फाइसोपैजा सिनर सिनि सब जोनाल अमरपुर एमपी करबुक जुननि भाइस चेयरमैन सिनि बरम गनां मनिता मोहन त्रिपुरा ताइ बीसी चेयरमैन फाइजा प्रणव त्रिपुरा रायचरण त्रिपुरा ताइ गोबां मानसिनि त्रिपुरा मथानि जेबो बारा सेंक्रा दल आं कायसे सालिया जत सिनि वारियर्स नायदि जों जत साइतो नायका आरो टोटली फेक आबो जों आपते बरनो जों ताइ माफ खालायगला आसनुनाय हामबाय।